रायजो राजा नोंथांमोन मानोना क्रेडिट लानायजों लोगोसे थांनाय 5 बोसोराव माने बिपिएफ पार्टिया ओरैबायदि माने सोंथि खालामो, ओरैबायदि माने कुइसन खालामो। थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल पार्टिया मा मावखो, मा खामानि मावखो, मा मावखो, नैबेबायदि मोनसे सोंलु खालामनायखौ जोङो नुनो मोनबाय थायो। रायजो राजा नोंथांमोन थ' बिनि सायावनो नोंथांमोननो माखासे एक्सप्लेनेसन माने फिननाय होनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लानानै फैनाय जादों। मानोना बबे पार्टिया थारैनो बेसेबां खामानि मावमारखो जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टि बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसेया 17 बोसोर रायजो खुंबाय, मोनसेया 5 बोसोर रायजो खुंबाय। दा बिसोरो मोननै पार्टिनि गेजेराव सोर बांसिन खामानि मावमारदों थ' बेखौनो नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसे मोनथिहोनोसै। रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो जोङो थांनाय 5 बोसोराव मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि मुङाव माने मा मावखो थ' रायजो राजा नोंथांमोन जों मोनथिगौ आरो नोंथांमोनाबो मोनथिगौ 2700 किल'मिटार लामा बानायनानै होनो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल पार्टिया। आरो लोगोसे गोरिब गुन्द्रा माने एकदम गोरिब गुन्द्राफोर थाखोनि सुबुंफोरनो 2,82,000 न' बानायना होनो हादोंमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन बियो जोबोद गोजोनथावना आरो जाय बिथांमोना मा मावदोंमोन मा मावाखैमोन मा मावदोंमोन होननानै कुइसन सोंग्राफ्रा दा नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ। 2,700 किल'मिटार लामा 2,82,000 न' बानायनानै होनो हादोंमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन दा जोङो थांनाय 17 बोसोराव बिपिएफ पार्टिया माने 62,000ल' न'खरनो न' बानायनानै होनो हादोंमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा बेयाव जों मोनथिबाय आरो बिनि अनगायैबो गोबां खामानि मावदों। मानोना थांनाय 17 बोसोराव बिपिएफ पार्टिया मावनो हायै खामानिखौ इउपिपिएल पार्टिया माने 5 बोसोरावनो फिनिश सेटआप खालामनानै होनो हादों रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ जिथुनाखि इउपिपिएल पार्टिया थांनाय 5 बोसोराव मा खामानि मावदोंमोन थ' बे सोंनायनि फिननाया बेनो। नाथाय रायजो राजा नोंथांमोन मानोना नैबेसो दुखुनांथावना बाथ्राया माने इसिबां मोजां माने रायजोनि जौगानायनि खामानि मावग्रा मोनसे दोलोआ मोनसे पार्टिया इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै बायदि माने डिपार्टमेन्टआव गोबां जौगानायनि खामानि मावग्रा मोनसे पार्टिया थांनाय इलेक्सनाव माने जेननो गोनां जानाया खोब दुखुनि गोनां नांथावना बाथ्रा। मानोना बे पार्टिया जुदि आरो बोसोरबा थाबावनायमोनब्ला ओरैबायदि माने बिटिसिया माने ओरैबायदि जोंब्लावगौमोन, ओरैबायदि जौगागौमोन बेखौ रावबो माने इमेजिन माने साननो हानाय नङामोन आरो सानस'नो हानाय नङामोन। माने सोमोनांथावना ओरैबायदि गोमोगौमोन आरोना रायजो राजा नोंथां।